हेल' वेलकाम लोगोफोर हारिमु चेनेलाव बयखौ बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअ'आ टाइफयड बेरामनि सायाव जागोन। बयबो नायलांदोनि। टाइफयडआ मा? टाइफयडआ मोनसे बेक्टेरियेल बेराम। बे बेरामा जायोब्ला मोजां फाहामथाय लानो नांगौ, नङाब्ला बे बेरामा मानसिनि जिउखौ खहा खालामनोबो हागौ। मानि थाखाय टाइफयडआ जायो मिथिना लादिनि फै। साल्मनेला टाइफिनि थाखाय। साल्मनेला टाइफिया ग्राम नेगेटिभ बेक्टेरिया। साल्मनेला टाइफिया माबोरै जोंनि देहायाव बादेरो? मैला जाग्रा आदारनिफ्राय, मैला एबा फुदुङै दैनिफ्राय। टाइफयड बेरामनि लैखोनफोरा मा मा? लोमजानाय, गोरान गुजुनाय, खर' सानाय, लोरबां जानाय, खिनाय जानाय, उदै सानाय, खाम जानो हायि जानाय। टाइफयडनि मुलिनि मुंखौ मिथिना लादोनि फै। सिप्रफ्ल'क्सेसिन, सेफ्ट्रियाजन, अफ्ल'क्सेसिन। टाइफयड बेरामनिफ्राय माबोरै जों गावखौ रैखा खालामनो हागौ? भेक्सिन लानो हायो, दै फुदुंना लोंनांगौ, खाम मैगं गुदुंखौल' जानो नांगौ, फिथाइ सामथाइखौ मोजां सुना जानांगौ। अब्ला जों बयबो साबधान जानि आरो गोग्गो जिउ खुंनि।